हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। स' दायो आङो बे पार्लाराव फैदों। टाइटेल आरो थाम्बनेइलाव नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ। नै आङो दायो हेयार स्ट्रेट खालामनो थाखाय मुलि फुननोसै आरोना। खानाया आंना बांद्राय खेंख्रि जायाखैमोन नालाय, बे माथा माथायावल' जादों आरोना। दायो नै स्टार्ट खालामबाय आरोना। फार्स्ट स्टेपनि क्रिम फुनग्रोबाय। स' दायो होमबा नायलांबाय थादो दे लोगोफोर, जोबजासिम नायगोन होननानै आसा थाबाय। दायो नै क्रिमखौ फुनखांबाय, ओमफ्राय 1 घन्टा लानांगौ आरो। ओमफ्राय दायो 1 घन्टा जाखांबाय नालाय, दा सुनो फैबाय आरोना। स' दायो होमबा जोबजासिम नायदो फाइनाल लुकखौ। दा लास्टआव माबायदि नुयो। नै दायो सुखांबाय आरोना। सुनानै खानायखौ फोरानसै। स' दायो नै फार्स्ट स्टेपनि क्रिमखौ फुनखांबाय। फुनखांनानै फोरानगासिनो दं आरोना। दाबो हाया नै, साजोब्बाय। माला हाबावगोनथाय। देलायनोबो लुगैयो, सायोना खानाया बोनाया। 2 घन्टा जाखाबाय मोनसे स्टेपावनो। आरो मोनसे दंबावो सेकेन्डनि। हाबायना फार्स्ट स्टेपखौ। एबार सेकेन्ड स्टेपनि क्रिम फुनसै नै। माबायदि नुखो, दाहाय फाइनाल लुकखौ देखायनोसै। फाइनालि नै हाबायमोन आरोना। ओमफ्राय सेकेन्ड स्टेपनि क्रिम फुननायखौ आङो भिडिअ लाबाय थायासै। दायो माबायदि नुदों लोगोफोर, कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो।